जाय फरायसा फरायसुलिफ्रा जोंनि हारिनि आरो हादोरनि इयुन बिथांमोना इमोसनेलि जा खामानिखौ सेक्रेटारियेटखौ एटेक खालामबाय। बयनिबो गिबियाव जोंनि बड'लेण्ड हालामनि बर' मिडियाफोरखौ आं इउपिपिएल दोलोनि जानानै बरायग्रोबाय। गोबां सम थांनाय दान मोनसेनिबो बांसिन जोंनि आसाम हादाबसा आरो बिटिसि हालामखौ लानानै बिटिआर हालामखौ लानानै जोंनि बर' आरो ट्राइबेलफोरखौ लाफानानै मोनद' हारिखौ ट्राइबेल स्टेटास होनायनि बेलायावहाय दान्थे बिदान्थे दाङाबाजि जालायगासिनो दङ आरो जोंबो बेखौ खोब सिला नोजोरजों नोजोर होबोगासिनो थादोंमोन। गोबां मानसिफोरा जोंनि इउपिपिएल दोलोखौबो दिनै माहारियारि बादजों समाज दानायनि थांखिजों बड'लेण्ड हालामाव सान्थि गायसननायजों आरो गासैबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै खौसेथियै भारतीय नागरिक हिसाबै जोङो माबोरै आवगायलांगोन बे नोजोरजोंनो जोङो अबजार्भ खालामबाय थाबोदोंमोन। उनाव जोङो साननैसो नेथ'दोंमोन, नाथाय दिनै जोङो मोनसे बाथ्राखौ रोखा होनो नागिरबाय जे दिनै बाथ्राफोरखौ रोखा बुंनायनि सिगां आं मोनसे बाथ्राखौ क्लियार होग्रोनो नागिरदों जे जोंनि थांनाय 29 नभेम्बर खालि ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननि दैदेननायाव बड'लेण्ड आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिजों लोगोसे गुबुन गुबुन फरायसालिमानि फरायसा फरायसुलिफोरा जोंनि बे बिटिसिनि सेक्रेटारियेट मावख'खौ गाग्लोबनायनि बेलायाव बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना बरन्स हाग्रामायाबो बावहाय इउपिपिएल दोलोनि आखाइ दं आरो इउपिपिएल दोलोनि थुनज्लायनायावनो बे खामानिया जादों होननाया आरो सोंखारिथावना। जों मोनसे बाथ्राखौ बुंगोन, जाय फरायसा फरायसुलिफ्रा जोंनि हारिनि आरो हादोरनि बिथांमोना इमोसनेलि जा खामानिखौ सेक्रेटारियेट एटेक खालामबाय बा बिनस्थ' खालामबाय बियो आयेन बेरेखा जादों, बेखौ जोंबो गनायो। नाथाय दिनै जाय फरायसा फरायसुलिफ्रा गावनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ थैनो थांनायखौ नुखानानै रायखसनि खुगायाव मन'जाहां अबस्थाखौ नुखानानै इमोसन जानानै सोमावसारनायखौ लानानै हाग्रामा आरो बिपिएफनि मानसिफोरा इउपिपिएलनि फिसाफोर बा न'खरनि मानसिफोर होननानै बुंनाया हारिखौ लाजि फोनांनाय बायदि जादों। नंगौ, बेवहाय इउपिपिएलनि फिसाफोरबो थागोन, बिपिएफनि फिसाफोरबो थागोन, बिजेपिनि कंग्रेसनि फिसाफोरबो थागोन। इउपिपिएल, बिपिएफ, बिजेपि, कंग्रेस बेफोर जादों मोनफा मोनफा राजखान्थि हान्जा। खिन्थु बर' बिमानि राव रायग्रा, बर' बिमानि आसार खान्थि हारिमु राव थुनलाइखौ सिबिग्रा बैफोर जादों साफा साफा बर' आरो साफा साफा ट्राइबेल। जाय ट्राइबेला रोजा 7,000 बोसोर जोंनि बर' बंस'आ रायजो जाबोदों। बे 7,000निख्रुइबो बांसिन रायजो जानाय बर' फिसाफ्रा जेब्ला दिनै हरखाब सासे बर' दैदेनगिरिनि दैदेननायावनो गावनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ रायखसनि खुगायाव गारसननायखौ नुबाय, बे नुनानै बिथांमोना सोमावसारनाया बे मोनसे साभाबिक बाथ्रा। नाथाय बिदि होननानै दिनै बिपिएफआ इउपिपिएलखौ मुं फाननाया गावनि राजनैतिक षड़यन्त्रनि थाखाय बर' हारिखौ फाननायनि मोनसे सिन जानानै फैनायखौ जोङो नुनो मोन्दों। नैथियाव मोनसे बाथ्राखौ जोङो बुंनांगोन, 29 नभेम्बर खालिनि बे जाथायखौ लानानै हाग्रामाया जे इउपिपिएल एबसुआ गावखौ बुनो जुगुमदों, गोहो दंब्ला मोदोमाव दांनाय फै होनना बुंनाय बाथ्राया, आं सानो बियो सासे गावखौ मूर्ख होनना सिनायथि होनाय सासे लिडार। बिथाङा ओरैबायदि मूर्ख लिडार, मूर्खखायनो अधर्ज आरो सासे काउन्सिलनि मुरब्बी जानानै गावखौनो जुदि बाहुबलि देखायनानै हारिखौ फोजोबस्रांनो नागिरदोंब्ला आं खावलायगोन, खर'आव जुदि नोंथाङा मेलेम दङब्ला कलम हमनानै जोंजों दावहा नांगौ। आं पार्सनेलि नोंथांखौ चेलेन्ज खालामदों। बुलायनायनि बाथ्राखौ जों बुङा, जों नोंथां बायदि मूर्ख नङा, अधर्ज नङा, खिन्थु बोलोआ जोंहाबो दङ। जों रावखौबो इनस्टिगेट खालामनो नागिरा, खिन्थु नोंथाङाबो सोरखौबा इनस्टिगेट खालामनाया गाहाम, बेखौसो जों नोंथांखौ खावलायदों। 3 नम्बराव आं मोनसे बाथ्राखौ रोखा खालामनो नागिरदों। बे जाथायखौ लानानैनो बिथांनिनो सासे आफथाराना मा होनो, आं नामखौ मोजां मिथिया, बिथाङा बर' माहारियारि बादखौ लानानै जाबायदि सोंखारिदों। जाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनिफ्राय बेसेबांबा बोसोर जोनोम जानाय मोनसे आफाद, बर'खौ मोनसे दिङायाव दैखांनानै लोरगि हमनानै गासैबो सात जालानिफ्राय रैखाथि होनानै अरायबो बे आफादनि फरायसा फरायसुलि दैदेनगिरिफोरा गावखौ त्याग खालामनानै हारिखौ बासायग्रा मोनसे आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद। बे बर' फरायसा आफादखौ दिनै फाग्ला होननानै बुंनाया सोंखारिथावना। आफथारायासो, आरो आफथाराखौ हाग्रामाया माबायदि पावार होदों जों बुंनो नागिराखै। आफथाराहा बुंनो मोन्थाय गैया होननानै बुंनो हायो, सोरखौबा बेक्तिगत भाबै एटेक खालामनो हायो, खिन्थु बर' माहारियारि बादजों सोमोन्दो थानाय मोनसे आफादखौ सोंखारिनाया सहायनो हायै मोनसे बाथ्रा जानानै फैदों। आरो बेनि थाखाय जों साफ्रोमबो बर' हारिया खौसे जानानै हाग्रामानिफ्राय फिननायखौ जों मोननो लुबैयो, आरो बेखौ जों लुबैनांगोन, आरो बेखौ जों बिनांगोन। आं बेखौनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों
फोसावबाय बा खावलायनाय जाबाय। गुबुन फारसे थांनाय 29 नभेम्बर खालिनि आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि जोबथा रांबावजा एसेम्ब्लि जानानै थांदों। बे एसेम्ब्लि खालि मोनद'था एसटि बिनाय माहारिखौ आसाम गभर्नमेन्ट अफ इण्डियानिसिम जा अथराइजेसन प्रप'जाल हरनाय जादों। बे प्रप'जालखौ लानानै जोंनि गेजेराव ट्राइबेल दैदेनगिरिफ्रा सापर्ट दं गैया बेखौ लानानै जोंनि गेजेराव जि दान्थे बिदान्थे जादों। आं बे बाथ्राखौ रोखा बुंनायनि सिगां मोनसे बाथ्राखौ आं रोखा होग्रोनो नागिरदों जे थांनाय 2006 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादा, आं फरायसा आफादनि सासे सोद्रोमा नङाबाबो बेखौ आं दिनै रायजो राजानिसिम क्लियार होनो नागिरदों। जा हाग्रामाया होनदों 2006 मायथाइनि 19 मार्च खालि दुलाराय बर' फरायसा आफादा अथराइज लेटार होनाय जादों बिथांमोना एसटि मोन्थों होननानै। बियो अथराइज लेटार नङा, बेखौ जों साफ्रोमबो मिथिखागौ। बे अर्गानाइजेसनेल डिसकासन बिटुइन आक्रासु एन्ड आफसु, माने भारतीय नागरिक हिसाबै बयहाबो खेंखायनो खुद्रिनो मोन्थाय दङ गाव गावनि मोन्थायखौ लानानै। आरो बेखौ लानानैनो दिनै बर' आरो राजबंशीनि गेजेराव हारिमुखौ लानानै बा मोन्थायखौ लानानै माखासे गोनो गोथो सोमजिलायबोदों। जाउनाव दुलाराय बर' फरायसा आफादा आक्रासुनि दैदेननायाव कचफोरनि जा सोमावसारनाय, बे सोमावसारनायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया होननानै बिथांमोना अर्गानाइजेसनेल सावरायलायदों। बे अथराइजेसन लेटार होनाय नङा। खिन्थु जोङो मिथिगौ 2016 मायथाइनि 27 नभेम्बर खालि हाग्रामाया मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्स आरो मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्सनिसिम राजबंशीफोरनो बा गुबुन हारिनो एसटि होनांगौ होननानै अथराइजेसन लेटार हरनाया, बे बेलायाव हाग्रामा बुंनाय बायदि इउपिपिएलआ हरदों बुंनाय बाथ्राया नंखाय आरो जों मालाबाबो हराखै। जों बेखायनो बुंनो नागिरदों जोङो बर'नि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थि जों मालाबाबो राजखान्थि गेलेनो नागिराखै। आरो राजखान्थिया हारिनिख्रुइ, राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिनिख्रुइ मालाबाबो देरसिन जानो हाया। बिदि होननानै जोङो जोंनि आइखौ आं आंनि आइखौ अनो होननानै, आं आंनि आइखौ मोजां मोनो होननानै, आं आंनि आइखौ दाव दाव खालामो होननानै सोरबा कुचनि बिमा बिफाखौ, सोरबा कुचनि राव हारिमु आसार खान्थिखौ जोङो मालाबाबो संहार खालामा बा जों जोगारा। दिनै हाग्रामाखौ नुनो मोनदों, बिथाङा गावनि राजनैतिक स्वार्थनि थाखाय सोरनोबा मोन्थाय होनो थांनानै गावनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ जोगारनो नागिरदों। आरो बे ब्लां ब्लां सिनाय रायखसनि खुगायाव सोसननानै बर' हारिखौ फोजोबनो नागिरदों। इउपिपिएल दोलोनि सासे स्पक्स पार्सन हिसाबै आं मोनसे बाथ्राखौ क्लियार बुंनो नागिरदों। जों इउपिपिएल दोलोआ साफ्रोमबो आरो पार्टी हिसाबै जोङो ट्राइबेलजों दङ, जोङो बर'जों दङ, जोङो बर'नि राव हारिमु आसार खान्थिखौ जों मालाबाबो जोगारा। बिदि होननानै जोङो गुबुननि सोरबा नन बर' नन ट्राइबेलनि राव आसार खान्थि हारिमुखौबो जों जोगारनो नागिरा। मानोना थांनाय गभर्नमेन्टआव जोङो हम मर्यादा, हम उन्नयन, हम बिकास, समान जौगाथायखौ नोजोर बोनानै जोङो अनलायनायनि गेजेरजों सान्थियै जोङो जाबायदि खुनु सोमावसारनाय गैयालासेनो मोनफ्रोमबो जाथिखौ, जनगोष्ठीखौ जोङो जौगानायनि लामाजों दैदेनलांदोंमोन। नंखायनो मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीया गनायदोंमोन। षड़यन्त्रआव गोग्लैनानै थांनाय बिसायख'थियाव जोङो जेनदोंब्लाबो जोङो अधर्ज जायाखै। जेरै हाग्रामाया 28टा सिट षड़यन्त्र भाबै देरहानानैबाबो जोंनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ गुबुनखौ गोबानानै फाननो थांनाया जोंनि थाखाय लासिंसिं आरो दुखुनांथाव बाथ्रा। बेनिखायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं दिनै सासे रनजित बसुमतारी हिसाबैबो कुइसन खालामनो नागिरदों। जों इउपिपिएल दोलोआ हारि आरो माहारि, राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ फोथांना लाखिनायनि थाखाय जेब्लायबो दं। मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीखौ जोङो मान होनायाव दं। हाग्रामाया दिनै क्लियार होथों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जे जों आंबो हारिजों दङ होननानै। जों जेरै बिखाफोर दानानै बुंनो हादों, गावनि सोरनिबा मोन्थायखौ होनो थांनानै आंनि मोन्थायखौ आं मालाबाबो खोमानो थाङा होननानै बिथाङा बुंदों। आं बेखौ दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों कुइसन खालामबाय। बिथाङा गाव डिमान्ड खालामनो हागौ। डिमान्ड खालामनाय आरो मावनायजों बिराद फारागथि दङ। जेब्ला जोङो मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै खौसेथियै हारि दानायजों लोगोसे गुबुनफोरखौ जोङो बोनानै लांफानानै गोजौ दावखोनायनि बाथ्रा सानदोंमोन, बे समाव हाग्रामाया जोंनि मानाव गेदेर पार्टी चिफ प्रमद बर' बिथांखौ बेफारि होननानै बुंदों। दिनै बर'नि राव हारिमु आसार खान्थिखौ बेफार खालामग्राया सोर? गतिके बिथांनि बुंनाय आरो मावनायनि गेजेराव फारागथि दं। जोङो जोंनि हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय, पृथिबियाव सिनायथि होनो थाखाय GI खालामदों। बिथाङा बेखौ दिनै बरबाद खालामनो नागिरदों। बिथाङा सरकाराव फैनाय डिक्लारानो जायाखै, जास्ट देरहाफुबायल' थादोंमोन। बे समावनो क'क्राझाराव मोनफ्रोमबो आसाम BTRनि जायगा मोनफ्रोमबो खना खनलायाव दिनै
तास जुवा ड्राग्स एन्टि ससियेल एलिमेन्टफ्रा जालांगासिनो दं बिथांनि सरकारनि दिनाव दिनै एक्सटर्सन जाफिनदों मोनसे हान्जाया दिनै मानसिफोरनाव मोसौ बेफारिफोरनाव दम होनानै फैसा लांदों गय बेफारिफोरनाव फैसा खांदों बेफोरथ' हाग्रामानि मोनसे माने इनडाइरेक्ट मोनसे इनस्टिगेट खालामनायसो बर' हारिनि गेजेराव दाङाबाजि फैथों होननानै दिनै गोजौ जौखोनाय हारिया बर' हारिखौ लेखा दा रोंथों बर' हारिया दा जौगाथों बिदि होननानै बर'नि जौगानायखौ नायनो हायैनि जाहोनाव सासे मूर्खनि आखायाव दिनै बर' हारिखौ गथायनानै बर' हारिखौ फोजोबस्रांनो जा कौशल खालामदों बे कौशलखौ बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बुजिया जोंनि थाखाय लासिंसिं बाथ्रा